ki khaise sonai nai guys ki khaisile guys बिथांमोना नायना हागोन guys माने पार्सोनाल आरो नायना माबायदि सोरबाया लोङो सोरबाया फेयो माबायदि आधा गादा लोंनानैसो बेरायो सोरबा लोंनानै बेरायो माबायदि गोदाव सोराव आधा गादा जालायो नै दायो बेयो हेलाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' दरजाहा कारबोसो उदालगुरि नैबेथिं जाबाय खावरंनि डाइरेक्ट सिदा फैयो आरो बिथिं जाबाय कलबारि हाजो बेनिफ्राय डाइरेक्ट फैनानै बिथिं फैबाय थादो हाजोआव नामलिनाय दङ बिथिं हाबदो फैला दायो जों थांसिगोन जायगाया गोदानसो आरोना गाइस बेयाव थाङाखै नोङो इउटिउबार मिडियाव थाङाखै नोंलालै इउटिउबार मिडियाव थाङाखैसो होनदों थांदोंमोन दा थांनायबो माने भिडिअखौ नुवाखै नुवाखै आं भिडिअ बनायाखै आं वाट्सआपआव होदोंमोन इन्स्टाग्रामाव सिमसार बुंनाय दा क'क्राझाराव माला थांनो